बे समाव बीटीसी काउन्सिल बिसायख'थिया जोबनानै थांबाय आरो बीटीसी बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बीपीएफ राजखान्थि हानजायानो बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै देरहासार जाबाय आरो दायो सरकारबो सालायबाय एबा बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै हाग्रामा महिलारि बिथाङा मासिखौ आजावबाय आरो बे खौरांखौ लाबोनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे बिसायख'थिनि सिगां एनडिपिनि गायसनगिरि रनजन दैमारि बिथांनि जेलनिफ्राय उदां जानाय बाथ्राखौ लानानै गोबां राजखान्थि बिथिङाव कालार फोनलायनाय दान्थे बिदान्थे खालामलायनायखौ नोंथांमोना नुबोगासिनो दं आरो गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों आरो एनडिपिनि गायसनगिरि रनजन दैमारि बिथांखौ उदां खालामनायनि मुङाव एबा उदां खालामनांगौनि थाखाय बर' हारिनि गेजेराव मोनसे गोदानै राजखान्थि जोनोम जायो आरो बेनो जाहैबाय अनजालि दैमारिनि दैदेननायाव जोनोम जानाय एपीबी राजखान्थि हान्जा। बे समाव थांनाय 5 बोसोरावबो बारग' सीएम प्रमद बर' बिथाङाबो गोबां नाजादोंब्लाबो नाथाय एनडिपिनि गायसनगिरि रनजन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो हायाखै। बेखौ नोजोर होनानै हाग्रामा महिलारि बिथाङाबो बिसायख'थिनि सिगां रनजन दैमारिनि बाथ्राखौ लानानै मोनसे गिदिर बाथ्रा बुंदोंमोन। थारैनो बे समाव मा गिदिर बाथ्रा बुंदोंमोन बेखौ नोंथांमोननो दसे समनि उनाव फोरमायगोन। मानो बुङोब्ला बीटीसी काउन्सिल जायखिजाया बीटीसीआव एबा बीटीआरआव बिसायख'थि जानायनि सिगां एनडिपिनि दैदेनगिरि गायसनगिरि रनजन दैमारि बिथांखौ लानानै गोबां राजखान्थि बिथिङाव कालार फोनलायनाय दान्थे बिदान्थे खालामलायनाय बाथ्राखौ नोंथांमोना नुबोगासिनो दङ। नाथाय बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो रनजन दैमारिनि जा उदां अख्राङाव लाबोनायनि बाथ्रा बियो जोबनानै थाङो। बिसायख'थि सफैब्लासो रनजन दैमारि एनडिपिनि गायसनगिरि रनजन दैमारि बिथांनि जेलनिफ्राय उदां खालामलायनाय एबा खालामनांगौनि बाथ्राया गोबां ओंखारो। थिग बेबायदिनो बे समाव बिसायख'थिया जोबनानै थांबाय नाथाय रनजन दैमारि बिथांखौबो उदां अख्राङाव लाबोनायनि बाथ्रायाबो जोबना थांनाय बायदि जादों। मानो होनना बुङोब्ला सरकार दानाया 2 दान बारलांबाय आरो बे 2 दान बारलांनायनि उनाव फंसेबो बे समाव रनजन दैमारिनि बाथ्राया एबा रनजन दैमारिजों लोगोसे एनडिपिफोरनि एक्स एनडिपिफोरनि जा केस उइथड्र खालामनाय एनडिपिफोर माखासे जेलाव थानाय बिथांमोनखौ उदां खालामनायाव लाबोनाय उदां अख्राङाव लाबोनाय बेफोर गासैबो जोबनानै थांनाय बायदि। नाथाय बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिसायख'थिनि सिगां मोनसे गिदिर बाथ्रा बुंदोंमोन। बेबायदि खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदोंमोन जि रनजन दैमारिखौ जुदि आं एबा जुदि बीपीएफआ पावाराव फैब्ला गोहोआव फैब्ला रनजन दैमारिखौ आं बख'नो हागोन आरो रनजन दैमारिखौ बख'नायाव आंनि थाखाय गिदिर बाथ्रा नङा होननानै बेफोरबायदि गोबां मेल मिथिङाव लेक्सार होबोनायखौ नोंथांमोना नुबोदों। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बीटीसीनि फिन आरोबाव सीएम जानायनि उनाव थारैनो रनजन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनाया बेसेबां मोगथाङाव जागोन। बावगारबाय नामा आथिखालनि जा बीटीसीनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा जाय रनजन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनो हागोन होननानै रायजो राजानो खोथा होदोंमोन। बे खोथा होनायखौ हाग्रामा महिलारि बिथाङा माब्ला मावफुंगोन, माब्ला बाथ्रा बुंगोन एनडिपिनि गायसनगिरि रनजन दैमारिनि जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनाय बाथ्राखौ थारैनो माब्ला खोनानो मोनगोन। हाग्रामा महिलारि थामहिनबा बीटीसीनि सीएम हाग्रामा महिलारि बिथांनि खुगानिफ्राय माब्ला एनडिपिनि गायसनगिरि रनजन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बाथ्राखौ जों माब्ला खोनानो मोनगोन। मानो होनना बुङोब्ला बिसायख'थिनि सिगां एनडिपिफोरनि दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौ लानानै गोबां राजखान्थि गेलेबोबाय थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। मानो होनना बुङोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि खुगाजोंनो खुद बाथ्रा बुंदोंमोन दि आं पावाराव फैफिनोब्ला एनडिपिनि गायसनगिरि रनजन दैमारिजों लोगोसे एनडिपि जेलाव थानाय एनडिपिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो हागोन होननानै थारैनो लाबोनो हागोन ना हाया बे मोनसे गिदिर सोंथि। दानिया फैदो बिसायख'थिनि सिगां हाग्रामा महिलारि बिथाङा दे एनडिपिनि गायसनगिरि रनजन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनो हागोन होनना बुंनाय बाथ्राखौ जों फिन आरोबाव नोंथांमोननो जों खोनासंहोदिनि। रनजन दैमारिनि बेलायाव मा बुंगोन सार? रनजन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो, आं बेयाव टाइम लागोन। रनजन दैमारिनि बेलायाव मा बुंगोन सार? रनजन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो, आं बेयाव टाइम लागोन। जोंहा दिनै जारिमिन दंना गैया
बेखौ लानानै सानबाय थानायनि सम गैया। जोंहा राव हारिमु दं। राव हारिमुखौ लानानै जोंनि सिनायथिखौ लानानै बुहुमनि बिखायाव हारि बायदियै गावनि हायाव गावनि सिमानि गेजेराव थांनानै थानो मोन्थाय दं। बेनिखायनो जों नांनांगोन, जुजिनांगोन। जों मोनसे थांखियावनो थायोब्ला, सिमां मोनसेखौनो नुयोब्ला, मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा।